दरनि डिजाइनखौ मोजां नुसोगारथारदों नै न'आवनो दानदों मिस्ट्रि दंना बिस्रा न'आवनो आरो न' सिङावहाय मोनसे जोबोद मोजां बुस्थु दङ आरोखि नोंथांमोननो दिन्थिहैनि आङो बेयो न'आवनो बानायनाय सासे सेंग्रा दङ बिस्रा न'आवहाय जोबोद माबा माबि बानायनो गोरों आरोखि नै जुंखामबो फानहरदों बैनि फंबाय ओइ देख' बेनो जादों फालें नायलाय न'आवनो बानायदों देन्जार नुखादोंना गोदोनि राजा रानि उन्दुग्रा दाबो ओरैहाय माबाखौहाय बानायजोबाखै आरो बेखौहाय बानायग्रोबाय खर'सानिखौहाय बक्स फालें जागोन नै दावराय दंलायखायो मोजां फिनिशिं बानायबावनांगौ मा होनदों बेनो जाबाय बिमा फालें दानग्रानि बिमा नै मोजां नुदोंना नायलाय फिनिशिं खालामबा कालार फुनबा देन्जारसिन नुबावगोन देनांहाय कालार फुनबा आङो देखायफिनगोन अस्त्र पातिफ्राबो बेयावनो दंजोबखायो नै जा मोजां बानायखायो आंहाबो सिगुननि मोनसे बानायहोनांगौ देनांहाय न' हाजोबबा सिगुन तक्था दङ न'आव माखासे दरजा खोरखि बानायबाय ओमफ्राय माखासे दङ आरोखि बेजोंहाय बानायहोनांगौ आंहा नै बिसिबा गोजौखा आंनिफ्रायथ' बेसेबा गोजौसिन आङो नैबावनो थालाङो आङो ओमफ्राय आंनि बेसेबा गोजौसिनबाव नै आङो नैबावनो थालाङो मबाइलावहाय एसे फिसा नुयो आरो ओमफ्राय खाथियाव नायफैबा गोजौथार नैबे दरजाखौबो गावनो खालामगोन ओरै साइड साइडआवहाय ग्लास होगोननो खोरखियाबो गावनो दानजोबदों न'खौबो गावनो साजायखायो बिस्रा बिफाया माबाग्रा नालाय नायग्रा नालाय ओमफ्राय थाबिस बायदिसिना हरो आरो बाथौबो मोजां बानायबाय नै हाजोबाखै दाबो बानायगासिनो दासो